लाजिनो सोलों एसे लाजिनांगौ बर'नि फिसा जानानै लाजिनांगौ। bah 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 लाजिनो मोनासै नामा? लाजिनो मोनासै? लावदुम ओइ लावदुम लाजिनो मोनाखै? फैसा गोनांखाय माने आंखौ जेबो खालामनो हानाय नङा, आं गोसो बायदि खामानि मावनो हागोन बिदि सानो आरोना नोंथाङा? लाजिनो सोलों एसे लाजिनांगौ बर'नि फिसा जानानै लाजिनांगौ। बे आर'नाइ जों बर'ल' नङा, सारा बुहुमनि गासै मानसियानो सिनायो बे मोनसे बर' जाथिनि नेरसोन होननानै। अब्ला नोंथाङा सासे बर'नि फिसा जानानै एसेबो मानो मिथिया नामा? ना आखायाव गाद गाद फैसा थानायखाय बावगारबाय बे हारिनिमोन होननानै, बे बर' हारिनिमोन होननानै बावगारबाय नामा? सिनायला माने राजखान्थियाव मानो लांनांगौ बेखौ? बेथ' राजखान्थि नङाना, बे जाथिनिसो। राजखान्थिया जाथिजों लोब्बा गैया। राजखान्थियाव थां मा माव राजखान्थियाव मा गेलेबाय था। बे आर'नाइखौ लांनांगौनि मा गोनांथि दं? जिबाय मिटार जिबाय गोजाखौ बायो, गुफुर बायो, गोमो बायो, बायनानै बे बिबार आखियो ना मा आखियो, राजखान्थि गेलेयो ना मा गेलेयो, बेखौ गेलेबाय था। लावदुमनि बिखय आं दिनै बुंनांगौनि आं खोथायानो गैयामोन। लावदुमा आंनि जेबो जाया, ना बिदा जायो ना मा जायो, आंहा बेखौ बुंनांगौनि राइटबो गैया। नाथाय जाथिनि खोथा सानोबा, हारिनि बे गांसे आर'नाइयाव बेफोरबायदि आखिदों, बेनि थाखाय बुंनो जोंहा गासैबो मोन्थाय दं। आबै आबौ, आदा बाजै, आदै मादै, बिब' बिनानाव, बिदा फंबाय, जों गासैबो बुंनो मोन्थाय दङ। आंल' नङा, दिनै आं जेबो रोङा, नाथाय बुंनोथ' मोन्थाय दङ ना। बेथ' हारिनि होननानै आं सिनायो जेबो रोङाबाबो। दा लावदुममोन बायदिया गिदिर गोजौनि मानसि, बेवहाय सोरबा गिनानैबो थानो हायो। फैसा दङ दे, जों बेखौ जेबो बुंनो हाया, बिदि थानाङा। बेखौ गासैबो बुं, खोमोरनांगौ बुं, गासैबो बुं। जों गासैबो मोन्थाय दङ हारिनि थाखाय साना नामा नोंथांमोना? हारिनि थाखाय सानोबा लावदुमखौ थाबैनो बे लग'खौ, बे बिबारखौ बोखारनो थिन। आरो गाज्रि मोननाय आंखौ लावदुमखौ बिदि बुंनो हानाय अबेनि पावार मोनखो? आरो जोंसो बुंनो हानांगौ बेखौ। बे जोंनि हारिनि गांसे आर'नाइयाव बे राजखान्थिनि बे माबाखौ लाबोदों, बेवहाय बिबारखौ लाबोदों। जोंनावसो बुंनो हानाय माने गोहो दङ, पावार दङ। जों बर'नि फिसा, बिथांखौ गिना थानाङा, बिथांखौ थाबैनो बोखारनो थिन गासैबो। दा आंनि बुंनाया बिथांमोननियाव मोनैयाबो जानाय। आंनिसै गिदिर इउटुबार दङ, बिथांमोनाबो गासैबो बुं, सिरि थानाङा। मालायनि सोरनिबा गाज्रि भाइराल माबा भाइराल बेफोरखौथ' माने खोन्थालायनाङा, अलरेडि शेयार खालामजोबनो हायो। नाथाय बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो दिनै बांसिन मानसियानो फावसायना थायो। नों बर'नि फिसाबा निस्सय खालामगोन, बर'नि फिसाबा निस्सय शेयार खालामगोन, बर'नि फिसाबा निस्सय बुंगोन लावदुमखौ। जोंहा फिसा मानसि, लावदुमखौ जेबो बुंनो माबायानो गैयामोन। जेनेबा जों लाजिथावना नङा होमबा? लावदुमा जाबाय गेदेर मानसि, सासे कन्ट्रेक्टर मानसि नङा होमबा? नाथाय नै जाथिनि खोथाखौ सानोबा जों बुंनांगोन, बेखौ बुंखानांगोन। जोंहा राइट दं बुंनो, जाथिनि थाखाय। नाथाय आं बिथांनि जेबो जाया दिनै। बिथाङा गिदिर मानसि, आं फिसा मानसि, जों बिथांखौ सनमानसो होनांगौ। नंगौ, जों जेबो माने खुद्रुबो गैयामोन बेखौ रायनो थाखाय। नाथाय खुद्रुआ नैनि थाखायसो जादों, आर'नाइनि थाखायसो। लाजिनांगौ एसे नोंथां लावदुम, आदा लावदुम, लाजिनांगौ। बर'नि फिसाबा लाजिदो एसे। ना फैसा मोननायखाय बावगारबाय? प्लिज लावदुम, खोमोर बेफोरबायदि दाखालाम। राजखान्थि गेलेबाय था नोंनि गोसो बायदि, नाथाय आर'नाइखौ बिदि दाखालाम। प्लिज लावदुम, बोखार बेखौ। नों थारैनो बर'नि फिसाबा बेखौ बोखार। नों राजखान्थि गेलेबाय था, जेबो बाजाया, रावबो बाजाया।
रावबो जाया गावबा गावनि केरियार गावबा गाव नाथाय बे आर'नायाव बिदि दा खालाम आरो आब' गोमस्रिनि मोनसे भिडिअ नुदों आं बेखौ भिडिअ क्लिपखौबो आं होथ'ला आं माने भाइरेल खालामबाय बाथ्राखौ बुंनो गोसो जायो माने बुङोबो हाथारिखौ सहायनो हाथारिखौ बुङोबो आं नाथाय भाइरेल खालामबाय समायना नुदों होनदों आर'नाइखौ बिदि लानानै माने बेसे समायना नुदों हौवाया इलेक्सन दारायगोनखाय हौवाया बेफोरबायदि आखिनायखाय समायना नुदों नाय बेसे समायनायानोखा जोंनि आर'नाइ नङाखै मुस्लिमफोरा बर' हारिनि बर' जातिखौ माने सैया नाथाय जिखौ ओरैबायदि माने गोरनायाव फानना लाबावलायो गोजां बोथोरबा सावथालफोराबो लायो गासैबो लायो ओरैबायदि समायना आखिलायनाङा बे बिबारखौ आखिलायनाङा ओरैनो समायनाखा आब' गोमस्रि नोंबोथ' मिथिखायो नोंबोथ' सासे फावखुंग्रि आर'नाइया बेसे समायना आर'नाइ नङाबानो जों मोनसे एलबाम खालामनो हाया मोनसे एलबामाव जों आर'नाइ जिखौ लाखाथारो अब्ला बेसे समायना ओरैबायदि समायना जोंनि आर'नाइ होमबा बेखौ आखिनायखौसो समायना नुथारदों होनना बुंदों आं नोंखौबो रायनो गोसो जायामोन नाथाय बेफोरबायदि भिडिअ लाबोनाय दिन्थिनाय खालामनाय माने सुखुवानो आं नोंथांमोनखौ आं जेबो सिगां जा जादों जा भाइरेल जादों जा माबा माबि जादों आं जेबो बाजाया नोंथांमोननि केरियार बे नोंथांमोननि साननाय नोंथांमोननि गोसो नाथाय नैबे आर'नाइयाव बेफोरबायदि खालामनाङामोन आदालतआव स' गासै बर' हारिनि सुबुंफोरा आं जुदि माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबायबा लावदुम आदाखौ रायनाय माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ गावनि आंगो फिसा होनानै निमाहा होबानो जाबाय बुंनो गोसोबो गैयाबाबो जों बुंनांगौ जाबाय बे हारिनि मोनसे ओरैबायदि खहा जागोन आरोना ओरैबायदि लाजिथावना ओरैबायदि जोंनि आर'नाइखौ फाननायसो जागोन बेनिखायनो आं माबाफोर गोरोन्थि बुंफ्लाङोबा आंखौ गावनि आंगो बर' फिसा इउटुबार होननानै निमाहा हो आरो गोबां गिदिर गिदिर इउटुबारबो दङ बिथांमोनाबो बुङो बे आर'नाइनि जिखिनि बिबार राजखान्थि बेखौ खोमोरनांगौनि माने गासैबो प्लिज आं बेखौनो खावलायो आं दिनै नोंथांमोननिख्रुइ आं बुहुत गाहायाव दङ आं जेबो रोङा नाथाय बेखौथ' सिनायोना जों जाथिनि होननानै रोङाबाबो सासे औवा रोङियाबो जों सिनायो बे हारिनि होननानै सासे बुरै थैयाबो सिनायो बे जोंनि हारिनि सिनायथि होननानै अब्ला साननानै नोंथांमोना बेनि थाखायनो गासैबो बुं खोमोरनांगौनि बेखौ रावबो माने गोजौआव दावखोहोनाङा बे खामानिखौ ओरैबायदि गाज्रि जागोन ओरैबायदि लाजिथावनाबो जागोन मानसिफोरा भाइरेल जायो मायबा मायबि आबां जाबा आं बेखौ बुंला नोंथांमोना मिथिखाबाय बिनि थाखाय नैबे इम्परटेन्टसिन नैबे बेफोरबायदि खालामनाया बेयो ओरैबायदि खहा जागोन हारिनि थाखाय नोंथांमोना सानना नायदों होननाय आं मिथिया आं बेखौ नुहुरखाबाय हले बेफोरबायदि राजखान्थियाव थाङोबा ओरैबायदि माने माबा जाखाबाय आरो स' प्लिज लावदुम आदा बेखौ खोमोर आरो गासै इउटुबारफोर गासैबो भिडिअ लाबो बेखौ खोमोरनांगौनि आरो गासै रायजो राजा गासैबो बुं बेखौ खोमोरनांगौ बास राजखान्थि गेले बेलेग जि कानि बायनानै सुथाबना लायोना माना लायो बिबार आखिना लायो लाबाय था नाथाय बेफोरबायदि आर'नाइखौ बिदि दा खालाम प्लिज आं खुलुमो आं माबाफोर गोरोन्थि मावोबा आंखौ गावनि आंगोनि फिसा होननानै निमाहा होदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा आंनि बुंनाया जुदि राइटबा भिडिअखौ शेयार खालामना हो बेखिनियानोसै गोजोन्थों जै बर' हारिनि